खुवाई हांखरनि बिसिङाव खबजांनाय खास कल्याणपुरनि गान्द्रै तिला सुबानन्द पारायाव साखामियाखलाय दंजाक 16 बोसोर उमरनि सन्जना देबबर्मा साखामिया केन्सार बिमार लुकरक सुबालाय दंमोनि खायरगलाय दंमोनि जागाव हानिहाय थाङै खायरगमाया फोरमाबाय बाक्सा दाति हामनानै दियायै रांरि रग बचुबासु रिलेखा फातार हास्तेव tlangनानै बागै मिडिया रग नुगै असालो थाङै नायमानि कक्तमा गासै फायका सिनि मांप्लिओ बुकुक सन्जना चुबाना थांका बीजेपी नि बातायै चेनजाक आदं मर्जी देबबर्मा ताई टंका बीजेपी नि आदंजोक मेरी देबबर्मा संग्रह असालो कक्तमा थुनाय बसकांगो मजी साका सन्जना बेलायखे साखामिया बेमार बारिजा फातार हास्तेव डक्टर फुनुनानि बागै जे चुबासु खानि रग मुसुंनाय रग दाखि दाखि चुबा फायजादि हायहिनि बबो कक कसारखा साकबाय थांसो मनि यागुलो रक मुकामदि नि फायजा के अब लेबल लेखा जाया को टोटल साइने आं बिनि को बारि जाग आं संग नुमिन दङ ये बन प्लान बागै पहर संखिनि फायगा सिदान तो बर फायलेने बदिन खनानि आं म मासनि बिसिं दङ थानाङो सम्भव आं साथामने आबोनो आं सिंहर जायाखै आं फन खायसिने बरं थिनि आं मागो तलाव थाङै सपायबो सुला बे समय माय आं बिनि साथाम बागै आबो द जागा तलांना मान एमनो तो जे टाटा हस्पिटाल थांनो मन बरगारो न प्लांनानि हिसाब आरो कमप्लीट खायनि नाम लियो कमप्लीट खायनि आइ जों केस एमने मुकामदि पाइजा गौ एमआरआई रग रांनि बागै खैमालिया नाव बाय तिखलि मा फायसि कमप्लीट अब भर्ती खाया को बनो यार भर्ती तो बरफ नारा गया जगह जे समय ऑपरेशन खायो ऑपरेशन खायपुरा आते साफा खायसार नारा ये होटेल बारा ना रे अप डाउन मा खायो ये 9 बसालो 16 बारा ये गाड़ी बारा आते 1800 रक 1600 रक 1500 रक कुनो फिक्री ये बुइबा का सवार थां आयसमान बाय फायके रांनानै आरो थांनाया ओ भर्ती 5-7 दिन जैन सामानि आसे जरासे बर एक्सेप्ट खायो आयसमान भर्ती खायरे कुनो एक्सेप्ट ऑपरेशन तो खायना नांनायनि सो दिनाव तो बेग्रें बिसिङाव ओंखारनाय ऑपरेशन बिसिङाव नांनाय आबो नै भर्ती खायनि बर टोटल एमआरआई बो बाकी के आम बाकी बर टोटल सारनाले सारिया जों दिनै अ जागा सपाय माने इनके जों जतना साइमानो तिब्रा हास्ते गोनाङै जों जे कल्याणपुर ताई अम खास कल्याणपुर इनके जों जतन सिनो अ जागा जों सन्जना देबबर्मानि आरो जोंबो फाय सपाय लेखा जे अ जागा फाय सपाय फाय मानजाखा कमलपुरनि इंगै चिनि बाय मेरी ताई आंनि जि दङ ताई आंनि ताकु खरकसा बबो फाय सपाय जाक ताई अ जागाव सन्जनानि बिन बाबु खलायनाय जों बिनि कापमारक एबो सरि बारि जाक नगैनाय बखा बेलायखे तंखु लायानि बिसिं फानो अ वातै आसे वातै खुदुं माने बिसिङाव फानो जों आंनि 17 गुलागा तिनि आसे हासाल मा खलायनाय तिनि मा सपायका कारण तांगै हंगले चिनि जे तिब्रा सरक जे तिब्रा सा अमाहायके जे जों जालो बा नुखुं खरै नि बियाल नि बिसिङाव से अमाहाय जे बुखु खरकसा नुखुं खलायनाय तिनि ब बायरा आउट अफ स्टेट थाङै पर्यन्त तिनि हामियाङै रां फैसा बियालनि बागै नगर किफिलिमा फाइमिलि समायो जों जे मानसाक बाय किसा आं किसा खलायनाय जे मानसाक जों निजिनि व्यक्तिगत तरफ থেকে किसा सुबा मं खलाय फेमिलि मांपिलि गताय आंबो सानाय ताई केबो जुदि न जे याकु याक राग रक ताबो किसा मिसा जे आजि बिरि टंमाने रना कयनाय नरबो किसा अमाहायकेनो कष्टनि बिचिंति खलायपानो चिनि बुकुक सन्जनानि चिकित्सानि बागै बा हामनानि बागै नरक दियायनि बागै ताई नरबो जे मानसाक बन सुबा खायनानि बागै आं कयनाय हामबाय।